So good morning लोगोफोर बयखौबो आंनि चेनेलाव वर हरबाय आरोना लोगोफोर दायो जों थांगोन गौराङाव आरोना लोगोफोर माने गौराङाव मोनसे खेला जानो नागिरदों आरोना मा होनो गौरां मोनसे फोरबो जागोन ओमफ्राय बेयाव जोंनि माने खमलायनायखौ इनभाइट खालामदों आरोना लोगोफोर ओमफ्राय बेयाव जों थांगोन दा बेयावनो ओमफ्राय नैयाव माबा आरो बेग लाबाय ओमफ्राय सासे फंबाय दं नै ओमफ्राय जों थांगोन आरोना भिडिअखौ नायलांबाय था आरोना लोगोफोर बिराद इन्टारेस्ट जागोन आरोना भिडिअआ जायखिजाया नोंसोर नायलांबाय थादो जों देखायलांगासिनो आरोना लोगोफोर गारि गाखोनो थांगासिनो आरोना जों बासजोंबो बेनो नायलांबाय था Nice view, wow. Man, this boat आरोना नायलांबाय थादों आरोना लोगोफोर बरिया जागोन लकेसना मोजां दङ जोंना नै लोगोफोर दं बिनानावमोन ओरै सासे ओरै फंबाय सानै नायलांबाय था लोगोफोर नायलांबाय था भिडिअखौ मोजां मोनोब्ला साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामना होदो आरोना लोगोफोर बेयावथ' गोबां मानसि फैगोन बिराद नुगोन आरोना भिडिअखौ नायबा बैलायनो आरोना मेन स्टेज आरो गारि गाखोनाय जानांगौ आरोना लोगोफोर उल्था गाखोबाथाय मानसिया गारि गाखोबा बिराद दुरबल मोनो आरो नि माबा गोजौ माबा खादों आरोना खालामबाय था लोगोफोर भिडिअखौ मेन स्टेज मोनसे फार्स्ट टाइम हाब्बाय बासानो फैजोबबाय आरोना स्टुडेन्ट फैजोबबाय आरोना गेलेनो थाखाय दा नायलांबाय थारा आरोना लोगोफोर माने गेमखौ आं खिन्थागोन नोंसिनो आं गेलेनायखौ खिन्थागोन बे बासा स्टुडेन्टबो फैजोबबाय गासिबो गेमनि आरोना gambar sih bah karena langwa
मोनबाय आरोना लोगोफोरनि मेन गेटजों हो karena ya nih ujung udah lagen breakfast santai nggak sih wow panik kasih nanti kiri ya nih Bina breakfast ala bina mana? Bina breakfast bina. Silakan. Simi pigen dah. Silakan mbak. Breakfast pelak mbak. Ini namanya weekender nari. Kira kerja. Bisa kan? Bisa hidupan sih. Mau mana breakfast sana kasihnya? Jeng breakfast jangan cerna. Nalam dah. खाली है हेलो जा जरा मानसिनि जाथोसै गांसिनि बरिं ब्रेकफास्ट होगासिनो आरो जोंनि न'ना नङाथाय ओमफ्राय नंगौ फिथाखौनो जानोसैलै आं दै बेखौ होदो दे आजौदो दैखौ ओइ मोनफा माजों दैखौ दोनना खोनाबाय खोनायाखै मोनफा माजों दोनना